खुलुमबाय बियो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं रिंकु बसुमतारिया दिनैनि गाहाय रादाबफोराव दं डॉक्टर रमेश चंद्र भरदासनो 17थि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म सुबुंथिनि फायखि बान्था बिटिसिनि मावफुं सोद्रोमानि अनजिमाखौ आरोबाव 2 बांहोगोन बुंदों प्रमद बर' मिहिनीश्वर बसुमतारिनो आसाम बिजेपिनि लेङाइ आफादगिरिनि बिबान फरायसालि खुलिनायनि थाखाय आसाम सोरखारा गोदान एसअपि फोसावदों रूपज्योति कुर्मीया दिनै सदननिफ्राय बाहेर खालामजादों कर'ना भाइरासनि नैथि गाग्लोबनाया भारतावबो सफैबाय दानिया आबुं रादाब नैरोजा 2020 मायथाइनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म सुबुंथिनि फायखि बान्थाखौ फोसावबाय देग्लायनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म सुबुंथिनि फायखि बान्था 2020 नि थाखाय प्रफेसर डक्टर रमेश चंद्र भरदासनि मुंखौ सायख'दों मख'नो गोनांदि प्रफेसर डक्टर रमेश चंद्र भरदासआ दिल्ली मुलुगसोलोंसालिनि संस्कृत बिफाननि सासे प्रफेसर बेजों लोगोसेनो बिथाङा भारतारि सानथौगिरिफोरनि सासे रोंग'सार सुबुं सुलुङाव मिथिनो मोननाय बायदिब्ला फैगौ गोदान बोसोर 2021 मायथाइनि 10 जानुवारि खालि गुवाहाटी मासख'वानि प्रागज्यतिष आईटीए सेन्टाराव प्रफेसर डक्टर रमेश चंद्र भरदासनो 2020 मायथाइनि 17थि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म सुबुंथिनि फायखि बान्थाखौ गथायनाय जागोन समबारखालि दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि लरेन्स इस्लारिया गांसे फोसावलाइ जारि खालामनानै बे बाथ्राखौ फोरमायदों दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव बे बान्था राननाय हाबाफारिखौ बानजायनाय जागोन आरो बेनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा थाम-थिम खालामगासिनो दं बबेखानि 17थि उपेन्द्रनाथ ब्रह्म सुबुंथिनि फायखि बान्था 2020 गथायनाय हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनफ्रोमबो जिल्ला आफादनिफ्राय बाहागो लानो थाखाय मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा खावलायदों मख'नो गोनांदि बर' हारिनि बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मावनाय आरो बिथांनि सानस्रिखौ मुलुगाव अराय गेरेमसा खालामनो थाखाय इउएनबि ट्रास्टनि जोहै थांनाय 2005 मायथाइनिफ्रायनो उपेन्द्रनाथ ब्रह्म सुबुंथिनि फायखि बान्थाखौ बोसोरफ्रोमबो गथायबोनाय जादों बिटिसिनि मावफुं सोद्रोमानि अनजिमाखौ आरोबाव बांहोनाय जासिगोन आथिखालाव बिटिसिनि मावफुं सोद्रोमानि बिबाङा 14 बिटिसिनि मावफुं सोद्रोमानि अनजिमाखौ आरोबाव बांहोनाय जासिगोन आथिखालाव बिटिसिनि मावफुं सोद्रोमानि बिबाङा 14 नाथाय मावफुं सोद्रोमानि बिबांखौ 14 निफ्राय आरोबाव 2 बारायनानै 16 खालामनाय जागोन होननानै फोसावदों बिटिसिनि गाहाय प्रमद बर'आ बिटिसिनि गाहाय प्रमद बर'आ दिनै मोनसे खौरांगिरि मेल खुंनानै बे बाथ्राखौ फोरमायदों बबेखानि बिटिसिनि मावफुं सोद्रोमानि अनजिमाखौ आरोबाव 2 बारायनो थाखाय आसाम सोरखारनिसिम दैथायहरनाय जाबाय होननानैबो प्रमद बर'आ खौरांगिरिनि मेलाव बुंदों प्रमद बर'आ खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों दि गोथार आरो गोग्गो खुंथायजों बिटिसि ओनसोलाव गासै एमसिएलएमोनखौ लाफानानै गासै जौगालु बिथांखिफोरखौ समानै मावफुंसारगोन बेजों लोगोसेनो गोदान बोसोरनि गिबि सप्तानिफ्राय गुबुन गुबुन बिबाननि मावफुं सोद्रोमा महरै बिबान रुजुननाय सोद्रोमाफोरा गोख्रोङै खामानि मावलांगोन होनना रोखा फोरमायो मख'नो गोनांदि बिटिसि सेक्रेटारियेट मावख'आव दिनै मोनसे हाबाफारि बानजायनानै रायजो बेंगिरिजों सायख'जानाय 7 नमिनेटेड एमसिएलएमोनखौ समायखिरा लाहोनाय जादों बिटिसिनि बुंथिगिरि कातिराम बर'आ 7 नमिनेटेड एमसिएलएमोनखौ समायखिरा लाहोदों बिसोर 7 नमिनेटेड एमसिएलएमोना जादों माधव चन्द्र सेट्टी गरखा सम्भावती डेका शरनिया कसारी विल्सन हासदा सान्ताली प्रदीप कुमार बायान केवट हेमंत कुमार राभा आरो मुस्रिमा अर्पणा मेथि जेनेरेल इउनाइटेड बड' पिपल्स अर्गेनाइजेशन सुंद'यै इउबिपिअनि आफादगिरि आरो बिटिआर गोरोबथानि गुबुन सासे सागान होगिरि महिनेश्वर बसुमतारिनो आसाम रायजोआरि बिजेपिनि लेङाइ आफादगिरि बिबान होबाय आसाम रायजोआरि बिजेपिनि आफादगिरि रन्जित दासआ सागान होनाय गांसे फोसावलाइनि गेजेरजों महिनेश्वर बसुमतारिखौ बिजेपिनि लेङाइ आफादगिरि थिसनबाय होननानै मिथिहोदों मख'नो गोनांदि बिटिआर गोरोबथा खालामखांनायनि उनाव आरो बिटिआर गोरोबथानि दफा बायदियै बिटिसिनि बाहेरायाव थानाय बर'फोरनि थाखाय बड' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिल BKWSC दानानै होनाय जागोन होननानै बिजेपि दैदेननाय आसाम सोरखारा फोसावनायनि उनाव
थांनाय 9 अक्ट'बर खालि UBPOनि गासैबो मिरु दैदेनगिरिमोनजों लोगोसे 600निबो बांसिन सोद्रोमाफोरा खौसेयै BJPआव हाबदोंमोन। ओरैहाय महिनेश्वर बसुमतारीजों लोगोसे गासैबो दैदेनगिरि सोद्रोमामोना BJPआव हाबनायनि उनाव दासिमबो समाजारि आफाद UBPOनि मासि नागाराखै। नाथाय BJPआव हाबनायनि उनाव UBPOआ गासैबो आफादारि खामानिफोरखौ दोनथ'दों। आफादनि मोनसेबो खामानिखौ मावथ'वाखै होननानै मिथिनो मोननाय जादों। फैगौ 1 जानुवारि खालारनिफ्राय रायजोनि गासैबो फरायसालिफोरा खुलिफिनसिगोन। कर'ना भाइरासनि माखासे नेमखान्थि आरो प्रट'कलखौ मानिनानै रायजोनि गासैबो फरायसालिफोरखौ 1 जानुवारिनिफ्राय खुलिफिनसिगोन होननानै सोलोंथाइ मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फोसावदों। 1 जानुवारिनिफ्राय फरायसालि खुलिनायनि थाखाय आसाम सोरखारा गोदान SOP जारि खालामदों। गोदान SOP बायदियै थाखो 1 निफ्राय 5 थाखोसिम अल्टारनेट सानफोराव एबा सानसे गारना सानसे क्लास लानाय जागोन। मंगलबार, बिस्थिबार आरो सनिबार खालि थाखो 1, 2 आरो 3 नि क्लास जागोन। बेबादिनो समबार, बुधबार आरो शुक्रबार खालि थाखो 4 आरो 5 नि क्लास जागोन। सानफ्रोमबो फुंनि 9 रिंगानिफ्रायनो क्लास जागोन आरो बेलासे 1:45 जोबगोन। मख'नो गोनांदि 12:15 रिंगानिफ्राय 12:45 रिंगानि गेजेराव फरायसाफोरनो सानजौफुनि आदार जाहोनाय जागोन। गाहाय फोरोंगिरिया कर'ना भाइरासनि नेमखान्थिफोरखौ फोरोंनानै होनांगोन। बबेखानि फरायसाफोरा बिमा-बिफानिफ्राय गनायथि लानानैसो फरायसालियाव फैनांगोन। गोनां जायोब्ला फोरोंगिरिया अनलाइन क्लासबो लानो हागोन। फरायसालियाव जायखिजाया सावरायमेल, हारिमुआरि हाबाफारि आरो दिन्थिफुंनाय हाबाफारिफोर बानजायनो मोननाय नङा। कंग्रेस MLA रुपज्योति कुर्मीखौ सोलिगासिनो थानाय गोजां बोथोरनि बिधान सभा जथुमनिफ्राय बाहेर खालामदों। बिधान सभानि बुंथिगिरि हितेन्द्रनाथ गस्वामीआ दिनै मरियानीनि MLA रुपज्योति कुर्मीखौ सदननिफ्राय बाहेर खालामदों। कुइसन एन्सार सेसनाव दावराव-दावसि खालामनायनि थाखाय MLA रुपज्योति कुर्मीखौ बुंथिगिरिया गोख्रों बिथोन होनानै सदननिफ्राय बाहेर खालामहरदों होननानै मिथिनो मोननाय जादों। रिपर्टनि बायदिब्ला नागा पुलिसआ आसामाव हाबसनफैनानै मरियानीआव सावनि बानायफैनायनि बागै रुपज्योति कुर्मीआ सदनाव सोंथि खालामदोंमोन। नाथाय बुंथिगिरिया बे आयदानि बागै कुइसन एन्सार सेसनाव सावराया होननानै बुंथिगिरिया रोखा खालामनानै होनायनि उनावबो रुपज्योति कुर्मीआ अख्रा खालामनानै बे आयदानि सायाव सावरायनो थाखाय गोख्रों नारसिनथाबो। जायनि जुनै बिधान सभानि बुंथिगिरिया रुपज्योति कुर्मीखौ सदननिफ्राय बाहेर खालामहरनो गोनां जायो।